बर' खौरांनि गाहाय सामलायगिरिनि बाखनायजाथाव हाबाफारि। खौरांगिरिजों लोगोसेनो आबाद फोथाराव नांथाबदों सासे बर' खौरांगिरिया। 3 बिघा गय फुलिनि आबाद मावनानै दिन्थिफुंदों जाखांफु सासे आबादारि एबा बर' खौरांनि गाहाय सामलायगिरिया। खौरांगिरिजों स्रें स्रें खामानि मावनायजों लोगोसे आबाद फोथाराव ओंखारनानै लाइमोन आरो आबादारिनि थुलुंगा जानानै फैदों सासे खौरांगिरिनि आबाद मावनाया। नंगौ, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि राजाबिल गामिनि थागिबि बि मोनथाय एबा मनिल दैमारिया गावनि नखरनिनो साखाथियाव थानाय 3 बिघा हायाव गासै 70-80 रोजानिबो बांसिन गय फुलि जोलै आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों सासे गोख्रों खौरांगिरि बि मोनथाय दैमारिया। खौरांगिरि महरै खामानि मावनायजों लोगोसेनो गय फुलि आबाद मावनायावबो नांथाबदों बिथाङा। नखर नखर गय आबाद मावनानै आथिखालाव लाख लाख बोसोराव आरजिनायनि थाखाय सिमां सुजुनाय गय आबादारिनि थाखाय लानानै फैदों मोजां जोलैनि गय फुलि बि मोनथाय दैमारिया। दासिम गुबुन गुबुन जायगाफोराव गय फुलिखौ दैथायहरगासिनो दं होनना फोरमायथिदों बिथाङा। गोसो गुदुं आबादारिफोरा बिथांनिफ्राय मोजां जोलैनि गय फुलि मोननो हागोन आरो बिनि थाखाय 9954739345 बे जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनानै मोजां जोलैनि गय फुलिखौ आवग्रिना लानो हागोन। ओरैनोथ' आङो नार्सारि बानायदों आरो 3 बिघा हायाव 70-80 रोजासो आङो नार्सारि गय फुलि बानायदों। दिनै फैयै फैयै 3 बोसोर जाबाय। दा देरबाय, मानसि समान जाबाय। दा आङो दा साप्लाय हरगासिनो आरो फानगासिनो दङ। ओरैनो नोंथाङाखौ सासे बर' खौरांनि सासे गाहाय सामलायगिरिबो, बेजों लोगोसेनो नैबे माबाखौबो जिहेतु नार्सारिबो बानायदों, माबोरै मेनेज खालामनाय? बेथ' पार्ट टाइम मावनाय जादों आरो बेखौ जिहेतु खौरांगिरि हिसाबैबो खामानि मावो आरो बेखौ पार्ट टाइम हिसाबै मावदों। जिहेतु बारा बांद्राय खामानि मावलायनो गोनां गैया। जिहेतु हायाव जावैना होबानो नोङो 3 बोसोराव जोबोद मोजाङै फाननो हायो। आङो दा फांसे बिफाङाव 50 रां करि फानबाय दङ। गुबुन जायगानिफ्राय नागिरोब्ला माबायदि मोनगोन बिसोरो? जुदि सोरनोबा नांगौबाथाय आंनाव कन्टेक्ट खालामनानै लांफैनो हागोन। जिहेतु नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आं नाम्बारखौ होनाय जाबाय 9954739345। बे जानबुं नाम्बाराव जुदि सोरनोबा नांगौबाथाय कल खालामनानै लांफैनो हागोन आरो। दा नुनो मोनदों गोबां गय फुलिखौ बबाव थांगोन बे गय फुलिया? बिदिनो ओनसोलाव लांदों, बबेबा ओरै सिमला, सालबारि, ओरै फावदुरपेटा, दा जेरै नोंथाङाबो लांफैदों ओरै आरो। बेसेबांसो हरदों दा? दा दिनै 300 हरदों, मैया दाखालिफोर 550 हरदों, बिदिनो माब्लाबा 200-300 बिदिनो फ्राय हरबाय दं आरो। माने साप्लाय थांबाय थायो। साप्लाया थांबाय थायो। जादा माबायदि? जादायो जोबोद मोजां, जोबोद एसे गाहायावनो थायो, एसे मोजां आरो जोलैया मोजां। नागिरबा सोरबा फुलिफोर नागिरबा मोनगोन आरो ना? नागिरोबाथाय लांफैनो हागोन आरो। बे जाहैबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि राजाबिल काटाजारियाव लांफैनो हागोन आरो। जिहेतु नियारेस्ट मानास प्रिन्स भिलेज नियारेस्ट एरियायावनो दं आरो। मानासनि खाथियावनो दङ बेवहाय। कन्टेक्ट खालामबा मोनगोन। कन्टेक्ट खालामबाथाय लांफैनो हागोन आरो। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन।
आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बिनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।